थानोसै नै वाव খাব নোৱাৰে কিন্তু বেলেগ জাতিটো না একদম মানে তেলবোৰ বিৰাট খাই সিহঁতে আৰু খাব নোপোৱা নাই এতে চেহেলে নহ'ব মাংস হ'লে खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनो बावहरनाय थाबाय नै दा जोङो बेलुघाटआव थांनो नागिरदों आरोना ओरैबायदि समायना मोनसे वाटारफल आरोना बेयो ओरैबायदि समायनाखा बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो नै आंजों थांगोना नै जों साब्रै थांगोन आरो एक्टर हाबा जायाखै दै बिसोरो सेंग्रा गोजा पस्टआबो खालि गोजा बिसोरना जों दा थांबाय थानोसै बे स्कुलाव मिस्टारा फरायदोंमोन आरोना गोदो एलपि स्कुलाव इसोर कार्बिखौ जों दा थांबाय थानोसै बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादों ओरैबायदि साफा साफा बानायनाय नै जों हाबजेनबाय आरोना एनिफ्राय एन्ट्रि बेलुघाट नै बेयाव माने गेट पास लायो आरोना बेसे लागोनथाय सासेयाव सासेयाव 20 थाखायै लायोना आरोना नै सिङाव मानसिया पार्किं नै किमान नै गाइस यावबो गारि पार्किंनि थाखाय 10 थाखा होनांगौनो आरोना हाजोखौल' नायना ओरैबायदि समायनाखा आरोना नै वाव हा गाइस फाइनाली जों जायगायाव मोनफैबाय आरो नै बेयावहाय गारि पार्किं आरो बेयावहाय गारिखौ दोनबाय ओमफ्राय दा थाबायलांबावनांगौ आरो ससे थाबायना थांबाय थानोसै गाइस नैबे बेलुघाटआ पिकनिक प्लेस आरोना बेवहाय फेमिलि पिकनिक जानो थाखाय बयनिसो बेस्ट आरोना आरो न' फिसा फिसा लुना होखानायबो दं आरोना पिकनिक जानो बरियाखा ओइ बोरै मोनदों फैनानै बोरै मोनदों एक्टर सानै नै बेयाव दखान सखान होनाय दं आरोना नै ओमफ्राय नै ओरै दलं गोदान लुबाय दं खोमा नै बेसे गुवार ना गाइस नै दासो दै मोनसे मोनहांजेनबायानो माने जों गोजौखै फैयासै आरो गाहायखै फैबाय नालाय जोङो दा ओरै गोजौखै गाखोलांनांसिगोन नायलाय इमान गोजौ इखै गाखोना थांनांसिगोन नै फै ओइ जान्थाय दं aduh मेंबायलाय मेङाखै नोंसोरखौ बाय बाय नै ओरै कार्बि आलंनि राइडारफोर फैगासिनो नै कार्बि आलंनि माखा आरो कार्बि आलंनि गोजानदों ना दासो थांबाय माखासे फैगासिनो थांबाय जोंहाबोथ' गारिखौ लाबोनो हागौमोन ना ayo दा बिन्दास दा माव थाबिन बायना बेयाव गायाव गायाव फुदलांबाय ना
Oh my god guys नायदो जे गुवार गखायो ना wow guys नै नैबेहाय माने डिसेम्बर जानुवारियाव बिराद मानसि फैयो आरोना माने जायगाखौनो थोलायानो आरो फाइनाली सौफैबाय जोङो जायगायाव गाइस नै मादैया खाथियाव थाङाखै गिदिंना बोरैबा फिस्लाबोना बिराद खस्थ' गाखोयोमोन Hả? Ơi. Hả? Thấy được. Rồi. Này, sacrifice makasih ya. Finally pai kahit pai sinsopai ba? Hello naman ba? Wow, finally guys. Night waterfall ko. Nay camera sapaयग्राफ्रा नायलाय सासेखौ सानै नै guys जोङो वाटारफलखौ गारबोनानै फैबाय जों दा न' फारसे आगान सुरलांसै आरो गारबोना फैबाय जोङो गाइस वाव जि बरियाखामोनलै गाइस नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन ओरैबायदि समायना जायगाया भेलुघाट आरोना कार्बि आलं नै गाइस माबा निउज रिपर्टार आरोना नै औ कार्बि आलंआव खैथा वाटारफल दंमोनलाय नोंसिनाव 12 तानि ओभार माने दं आरोना वाटारफला नायजोबनो हाया गाइस सानसेयाव मोनसे आं दाबो मोननैल' नुदोंलै बेवहाय मोननै नुदों आङो
कांति लांस' आरो नैबे भेलुघाट खेबसे फैगासेयाव मोनसे नायो खेबसे फैगासेयाव मोनसे नायो आरोना आङो वाटारफलखौ नैबे कार्बि आंलंआव फैबाथाय ओरैबायदि मोजां नाङो जायगाफोराबो ओरैबायदि मोजां हाजोनो नेचारेल गोजा आरोना गासिबो एकदम बिराद मोजां नाङो मा बुंनो गाइस नोंथांमोनाबो फैनानै बेरायफैनो हागोन आरो हासिब बिफां गोजा आरोना नै गोजौआव पुरा हासिब बिदियाव सोरबा माबायदि खागोन ना गाखोनानै मानसिया जेबो नङा बे ओरै थांसै ओमफ्राय गायखालिसिगोन ए औ बैयाव गाखोनो थांनो नागिरदों आं नै बेवहाय गथ' फिसा फिसा गाखोग्रायाव नैयाव दिनै गथ' फिसा जानांगोन गिदिराबा गाखोनो मोनो गाखोबाय गाइस Good idea, good idea. Birat idea होनो रोङाखौ बियो मानसिया ओइ देबा गाखोना बोरै मोनखो नोङो बरिया एक्सेलेन्ट बरिया नांबायनो टुइनालाय ओइ टुइन बोरै नांखो नों गाखोनानै मोजां नांदों गावहा जोंहा जोंनो थिनोसै आनै खर' गिदिंसोयोहाय गाखोनो हाया गिदिंनायाव नै जोंहा दिया अमा जानोसै अमा हांनाय बयलार हांनाय नै नाया वाव ओइ मोनाखै खोमालै अमाया नै हांगासिनो अह बेल बयलार मा बुस्थु बियो itu কি আফেক মা বিবু ভিতৰত কি আছে মাংস ভাত আফেক এইটো কি তাৰপিছত ভাত ভাত সুমো আছে সুমো আছে फैबाय नालाय जिहेतु जाना थांसै ना मा बुङो गाइस जानोसै नै কিন্তু বেলেগ জাতিটো না একদম মানে তেলবোৰ বিৰাট খাইহে বিচাৰে আৰু চাব নোপোৱা নাই এতে চেহেলে নহ'ব মাংস হ'লে এনেকা गाइस मेथाइ लाबाय स्प्राइट लाबाय नै याव मिसल खालामनो होबाय दङ मिक्सार नै लाबाय नै आरो दंबायो बैयाव बेदर आंनो होदों जानोसै एबार ओमफ्राय अमा जानोसै याव साना एवनाय आरो मोनसे यो गोथां आरो दङमोन बैनिखौ लाबोखै लाबोखैनो बैनिखौ लाबोखै बादि मोनदां स्प्राइट दे लोंनोसै लुदो जोंहा बेखौ ओरै गन थुनानै जानो मोननांगौमोनलै मोजां लोंनो रोङा स्प्राइट लोंनोसै बेलेगाव साजियाव बिराद साजिखायो आं बिदियावसो गाइस बयलार आरो नायो बयलार जाखांजोब्बाय दावदैबो जाखांबाय सानाफोरा नै बेदरा गैलाना गैला नैबे दंबावो आखाइनिया नै आखाइनिया दङ नै इयो जायाखैनो देबानालाय देबाना जाखांबाय दा थांनोसै गाइस थांनो रेडि जाबाय आरो माने थांनो ओंखारबाय आरो थांसै गाइस रेडि ना ओइ सासेफोर रेडि ना रेडि दा थांबाय थानोसै डाइरेक्ट न'आव लोगो मोननोसै नै गाइस न'आव सफैबाय जोङो सफैनानै नानिखौ बामबाय दं आङो रानिखौ ओरैजाय अर सायबाय दं नै बाबुजों आबैजों मेथाइ जागासिनो नै नो मेथाइखौ खोन्थाख' नै आइया पकरि जाबाय दं नै जोंहा ओरैजाय जोंहा रानिजों आंजों अर सायबाय दङ बिसोर मेथाइ जाबाय दं नामा जाजिउ